दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु, जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट कमिटि एबसु आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनियन बडि, जोङो जथायहै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मानगोनां भाइस चेन्सेलर BL Ahuja professor बिथांखौ जों लोगो हमो। आरो बिथाङा दिनैनि बे 15 माने अक्ट'आवनो थांनाय मार्च दाननि 15याव अक्ट'आव बिथाङा जयेन जादोंमोन। फ्राय 2 मास दिनै कइन्सिडेन्टलि बे अक्ट'आ गोरोबदों। 2 मासनि उनाव जों बिथांखौ लोगो हमनो फैदों आरो फरमेलि आरो अफिसियेलि लोगो हमनो फैदों। जिहेथु थांनाय समाव बेयाव लाद्दु सिं दङमोन आरो लाद्दु सिंनि नेतृत्वआव मुलुगसोलोंसालिनि जि इसिङारि आरो बायजोआरि जि थासारि जथेस्थ' गाज्रि जाबायमोन, जायनि थाखाय फरायसा फरायसुलि, बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि हेंथायै माखासे खोथा जोङो जि एलिगेसन दङमोन, बेखौ बिथा खालामनानै बेखौ सोलायनांगौ होननानै जोङो दाबि होनो बायद्ध' जादोंमोन। आरो दाबि बायदियै आसाम सरकारा बिथांखौ बोखारदों। जों बिनि थाखाय आसाम सरकारखौ दिनै फिन धन्यबाद होयो। आरो बिएल आहूजा बिथाङा इन्टारभिउनि गेजेरजों बिथाङा गोदानै एपइन्टमेन्ट मोनदों। बिथाङा जोंनि जायगानि नङा, खिन्थु जोंहा अरायबो गोथौहै आरो स्ट्रंलि जोंनि जि दाबि, बे दाबिया जाबाय जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' हारिनि जातिय आन्दलनजों आलादा रायजोनि आन्दलननि उनाव गायसनजानाय मुलुगसोलोंसालि आरो लवार आसामनि बा बिटिआर रिजननि बे गोग्लैसोनाय ओनसोलनि मोनसेल' हायार इनस्टिटिउट आरो प्रिमियार आरो लिडिं बे मोनसे प्रेस्टिजियास इनस्टिटिउट। दा बेखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सायाव बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया मोनसे सिमां आरो मोनसे मिजिं दङ, जाहाथे गावबा गावनि गथ' गथाया बेयाव पस्ट ग्रेजुवेट आरो बाखि कर्स लानानै मोजां सोलोंथाइ लानो हायो आरो बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जिउआव बिसोर जाहाथे साक्सेसफुलि गावखौ दाना लानो हायो। दा बेखाय बे मोनसे थांखि आरो उद्देस्स'खौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो भाइस चेन्सेलरखौ लोगो हमफैदों। आरो बे लोगो हमनायनि गेजेराव जिफोर जोङो दाबिखौ होदों, बे दाबियाव जे सिगांनि समाव बे दाबिफोरखौ लानानै जोङो आवाज दैखांबोदोंमोन, टाइमलि एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ, टाइमलि रिजाल्ट होनांगौ, एग्जामनि नटिफिकेसना सम मथे जानांगौ आरो लोगोसेयैनो रिजाल्ट डिक्लेरेसनाव खुनु कारनाव डिले जाया, माने मार्कसिट, सार्टिफिकेट आरो रिपर्ट कार्ड मोननायाव खुनु कारनाव जाहाथे बियो लेहेम जाया, जायनि थाखाय थांनाय समफोराव कलकाता, दिल्ली बा गुवाहाटीनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालियाव सेलेकसन जासेयावबो गोबां स्टुडेन्टआ आन्डार ग्रेजुवेटनिफ्राय जायफोरा पिजिआव एडमिसन लानो गोनांमोन, बिसोरो बन्सित जानो गोनां जादों। बे बिथिंखौ जों बुंदों। आरो गोबां स्टुडेन्ट जायफोरा डिजार्भ, जायफोरा मेरिट, बिथांमोननि रिजाल्ट गाज्रि जानायखौ नोजोर बोनानै आरो बेखौ गोबां दावराव दावसि थांबाय एफिलिटेड कलेजफोरनि आन्डाराव। दा बै जे 40% जे पलिसि दङ, बे पलिसिखौ दिनै इउनिभारसिटिया माइनर माबा मोनसे कारेकसन खालामदों, एडजास्टमेन्ट खालामदों, खिन्थु फार्दार बे पलिसिनि आधाराव खुनु जाहाथे जोंनि स्टुडेन्टनि रिजाल्टआ गाज्रि जाया आरो बिथांमोना जिउआव आस'खान्दा जाया, बन्सित जाया, बिनि थाखायनो जोङो बे इसुखौ जोङो रेज खालामदों। गोदान डिपार्टमेन्ट गायसननांगौ, हिन्दीनि डिपार्टमेन्ट, बेंगलि, नेपालि, हिउमेनिटिस हिसाबै बे डिमान्डआ दंखायो। बर' डिपार्टमेन्टआ जेरैबायदि दङ, बयबो हारिनि राव लेंगुवेजआ बेयाव थानांगौ जोङो लुबैयो। लोगोसेनो प्रफेसनेल जिफोर कर्सेस, एमएसडब्लिउ, फिजिकेल इडुकेसन बा नोङो माने Master of Library Sciences, Mass Communication and Journalism, Philosophy, Sociology, बे डिपार्टमेन्टफोरखौ जोङो दिनै गायसननो थाखाय रेज खालामदों। आरो बेनि अनगायैबो इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट, एडिसनेल क्लासरुम नांगौ आरो इनटेक केपासिटि जि एडमिसन, बे एडमिसननि इनटेक केपासिटिखौ बांहोनांगौ, खारन बहुद स्टुडेन्टआ बेयाव एडमिसन मोननो थाङा। 30, 35 इनटेक केपासिटि, गोबाङा बेनिफ्राय बन्सित जानानै अपेन स्कुल बा डिसटेन्स लार्निंआव डिग्रि लानो गोनां जायो। दा बेखायनो जोङो एडिसनेल क्लासरुम बारायनांगौ आरो लोगोसे सिट एनहेन्समेन्ट खालामनांगौ, बे जोंनि दाबि। फैबाय थानाय समाव टिचिं आरो नान टिचिं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेसेबां एपइन्टमेन्ट जागोन, जों मिथिनायाव। फ्राय माने नान टिचिंआव 100निबो बारा दङ आरो 40-50थानि बारा प्रफेसार, एसिसटेन्ट प्रफेसार गोबां पस्ट बेयाव भेकेन्ट जानानै दङ। बिनि एपइन्टमेन्टआ जागोन आरो एपइन्टमेन्ट प्रसेसा जाबाय इउनिभारसिटिनि इन्डिपेन्डेन्ट मोनसे अथरिटि, बिस्रा अट'नमि पावार जिहेतु दङ। दा बेखायनो भाइस चेन्सेलरखौ जों खावलायदों, 70% पस्टआ टिचिं आरो नान टिचिं बिटिआर ओनसोलनिया जानांगौ। आरो जोंनि लकेलनि सेन्टिमेन्ट इमसनखौ नोजोर होनानै आन्दलननि उनाव दानाय बे इउनिभारसिटियाव जोंनि फरायसा फरायसुलिया फरायखांनायनि उनाव जाहाथे बिथांमोना बे जायगायावनो साख्रि मोनो आरो गावनि असे आपुन साननानै इउनिभारसिटिनि फिउचारनि थाखाय जाहाथे हाबा मावो, जोंनि साननाया बे। आरो दिनै भाइस चेन्सेलरा बुंदों जे माने नान टिचिंआव 80-90% रिजार्भ, माने लकेलिटिखौ इन्ट्रेस्टखौ नायनानै बिथाङा होगोन, बिनि थाखाय गाव खामानि मावगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होदों। आरो नैबे टिचिं स्टाफनि बेलायावबो माने 50नि बारा बिथाङा बिनि सायाव खामानि मावनो नाजागोन होननानै जोंनो खोथा होदों। जोंनि दाबिया 70%। फिउचाराव बिथांमोना मा रल प्ले खालामो इन्टारनेल बे मेटारनि सायाव जोङो आरोबाव सावरायबावगोन। खारन जोंनि मानसिफ्रा गुबुनाव थांनानै गोबाङा साख्रि मोना आरो गोबां जायगायाव जोङो लकेलिटि आरो आनलकेलनि थाखाय जों बन्सित जानो गोनां जायो। दा बेखायनो बर' मानसिया बा ट्राइबेल मानसिया बा बिटिआर ओनसोलनि सुबुंफ्रा जाहाथे बेयाव मोनो आरो गुबुन गुबुन आसामनि बेयाव बर'फ्राबो जाहाथे एप्लाइ खालामनानै साख्रि मोननायनि स्कपखौ जाहाथे लानो हायो, बिनि थाखाय जों दाबि होदों। गोबां रिसार्च बेस्ड एक्टिभिटिस जोंनि ससिय' इक'न'मिक आरो ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय बे इउनिभारसिटिनि इनिसियेटिभाव जानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जि दाबि दङमोन आरो थांनाय समाव बे दाबिखौ रेजिस्ट्रार बिथाङा माने एक्सेप्ट खालामनानै आथिखालनि रेजिस्ट्रारनि इनिसियेटिभाव मोनसे एलटमेन्ट होनाय जादों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि प्लेसमेन्ट सेलजों जथाय लोगो नांनानै बेयाव सिभिल सार्भिस अरियेन्टेसन मोनसे केम्पास गायसननाय पारमानेन्टलि। आरो बे एलटमेन्टखौ लानानै दिनै जों गोथौवै गुवारै सावरायबाय। 15 जुननि उनाव मोजां सान लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सिभिल सार्भिस आरो मेडिकेल इन्जिनियारिं आदार एलाइड कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय पारमानेन्ट केम्पास बेयाव गायसननाय जागोन। आरो बिनि गेजेरजों फरायसा फरायसुलिया माने बिसोरो रेगुलार अरियेन्टेसन आरो क्लास लानो हानायनि अनलाइन आरो अफलाइन बे स्कपखौ मोनगोन। आरो इउनिभारसिटिनि फेकाल्टि बिथांमोनखौनो जोङो मेक्सिमाम बेयाव एंगेज खालामगोन। बिकन IS दिल्लीनि जि इनस्टिटिउट दङ, बिथांमोना बेयाव एंगेज जागोन। आरो बिनि गेजेरजों बे बिथिङाव जोङो मैखोमै खामानि मावनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। दिनैनि सावरायनाया माने गोजोनथाव आरो मिजिंथिदों जे जिखिनि जेंनाफोरखौ जोङो रेज खालामदों, बे जेंनानि समाधान जागोन। आरो भाइस चेन्सेलर बिथांखौ बुंदों जे सोमावसारनायनि शहिदनि बिनिमयाव गायसनजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिउचार भिजनखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ, लकेल इन्ट्रेस्ट बिटिआरनि इन्ट्रेस्टखौ लानानै खामानि मावनांगौ आरो स्टुडेन्टनि फिउचारिस्टिक जि मोनसे बिसोरनि सेफगार्ड आरो बिसोरनि इडुकेसनखौ लिड खालामनायाव बेखौ नोजोर बोनांगौ। आरो खुनु कारनाव इउनिभारसिटिनि इन्टारनेल आरो एक्सटारनेल बिथिङाव बेबायदि गोदान थासारि, थांनाय समाव जिफोर एक्सपिरियेन्सखौ जों नुबाय, बे थासारिफ्रा जाहाथे जाया। आरो मोनसे टिम इउनिभारसिटि हिसाबै vice chancellor, registrar, academic registrar, controller जथायै जाहाथे बिथांमोना खामानि मावो, रावनिबो सार्थखौ बेयाव प्रायरिटि होआबासिनो इउनिभारसिटिनि सार्थआ बा बड'लेण्ड ओनसोलनि सार्थआ बेयाव फरायसा फरायसुलि आरो एकाडेमिक सार्थआ बांसिन गुरुत्थ' मोनो, बे बाथ्राखौनो जों बिथांनो कनभे खालामदों, रेज खालामदों। आरो बिथाङा बेखौ माने माइन्डआव एटेनसनाव लानानै खामानि मावनो होननानै जोंनो खोथा होदों। नायनि इयुननि समाव बिथांनि जिखिनि कमिटमेन्ट बेसेबां फिथाइ थायो। आरो उननि समाव जोङो डेफिनेटलि जोंनि जिखिनि student related, academic related issue दङ, बेखौ फारि फारि रिजल्भ खालामनो थाखाय जोङो इउनिभारसिटि अथरिटि, राज्यपाल आरो आसाम सरकारजों जोङो कन्टिनिउवासलि जोंनि जि मोनसे दाबि, बे दाबिखौ जों लांबाय थागोन। गोजोन्थों। साबायखर।